दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों साननैसो सान सिगां इउपिपिएल दोलोनिफ्राय बिदाय लानाय डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा 14 नं चिरां दुवार बियाबाव उदाङै बिसायख'थि गेलेनो थाखाय बिजाथिलाइ गथायबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि 14 नं चिरां दुवार बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय खाम्फा बरगयारि आरो बिपिएफ दोलोनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङाबो गेलेनो साखाफारा जादों। लोगोसे दिनै डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङाबो 14 नं चिरां दुवार बियाबनि थाखाय बिजाथिलाइ गथायबाय होनना खौरां मोननाय जादों। 14 नं चिरां दुवार बियाबाव सोर देरहायो बेखौ समाजसो खिन्थासिगोन। दिनै फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय 14 नं चिरां दुवार बियाबाव उदां बिजाथि महरै डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा दोलै नोगोरै रायजो राजाफोरजों लोगोसे बिजाथिलाइखौ गथायहैबाय। दिनै दोलै नोगोरै जोंनि 14 चिरां दुवारनि रायजोफ्रा ओंखारबोदों आरो जोंखौ समर्थन खालामदों आरो जोंनि मोनसे समनि ब्लकनि प्रेसिडेन्ट बोदो मुसाहारि बिथां दङ, जोंना फायखाजरा ओनसोलनि बुद्धिजीबी दिनेन नार्जारि सार दङ। जोङो ज' फैनानै 14 चिरां दुवारनि जेनाखि इन्डिपेन्डेन्ट उदां बिजाथि जोङो गथायफैबाय आरो दिनैनि जेनाखि बे उदां बिजाथि गथायनाय बेवहाय रायजो राजाफ्रा लोब फैनानै दिनै जोंखौ समर्थन खालामदों। मानो खालामदों नोंथांमोना कुइसन खालामनो हागौ। मानो होनोबा जोङो थांनाय बोसोरफोराव रायजो राजाफोरजों गसंथाबोदों, बिथांमोननि अभाब अभियोगाव जोङो गसंथाबोदों। सोरनोबा जुदि बेमारि जानायाव मेगन नुवाखैबा जों मेगन नुहोदों, सोरबा जुदि माइ गायनो दुब्लि बारियाव दै गैयाबा जों बान्दो थेनानै होदों आरो रायजो राजा बिथांमोननो बेखौनो नांगौ। मानो होनोबा जोंनि रायजो राजा बिथांमोनहा माइ गायनानै जायो बांसिनानो। दा बिथांमोनजों जों गसंथागोन आरो जों गसंथाबोदों आरो बिनि थाखायनो दिनै बिथांमोनाबो जोंजों गसंथादों। नोंथाङा जिहेतु सिगां समाव इउपिपिएल दङमोन, दायो उदां बिजाथि हिसाबै गसंबाय। सिगाङाव जिखिनि गभर्नमेन्ट थानाय समाव जिखिनि इएम दंमोन नोंथांनि समस्थियाव, बिथाङा माबायदि खामानि मावदों आरो नोंथाङा मानो थाखाय उदां बिजाथि होनना रायजोनि खामानि मावनो थाखाय थांखि लादों? रायजोआ उदां लुगैदों। गिदिर नेता जाय बिथांमोना गावखौनो राजा बायदि सानो, वाट्सएप कल हरबाबो हरफिना, मेसेज हरबाबो हरफिना, बेफोरनिफ्राय उदां लुगैदों रायजो राजा बिथांमोनहा। मानो होनोबा बिथांमोना गावनि साननायखौसो रायजो राजाफोरनि सायाव इम्पजिसन खालामनो नागिरो। दा बिथांमोनहा लुगैदों उदां बिजाथि नांगौ, जायनि सायावनाखि रावबो राजाफोरनि रावबो गिदिर नेताफोरनि नारसिननाय थाया, उदां भाबै रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायो। दिनैनि दिनाव जोङो जा नुनो मोनबाय, गोबां बेवहाय नोंथांखौ रायजोफोरा लोब मदद होनो फैबाय, हेफाजाब होफैबाय। थ' उननि समाव भट थुनाय समाव नोंथांखौहाय मदद होनो थाखाय नों मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ? बेनोल', जिहेथु रायजो राजा बिथांमोनजों जों गसंथादों, थिग बेबायदिनो दिनैबो बिथांमोनहा लोब फैनानै जोंजों गसंथाफैदों। दा बेबायदिनो नैबे 22 तारिखआव जेनाखि इलेक्सन जानो थांगासिनो दं, भटिं जानो थांगासिनो दं, बेवहायबो रायजो राजा बिथांमोनहा लोब फैनानै जोंनि जेनाखि छबि ओंखारगोन बे छबियाव भट होगोन होननानै जोङो आं मिजिंथिदों। आरो आङो बेखौनो बिथांमोननो बुंबावदों, जोङो रायजो राजानि थाखायनो ओंखारदों, रायजो राजानि थाखायनो गसंथानानै जोङो खामानि मावलांगोन। दिनै जोङो गावनि उदैनि थाखायल' बेवहाय ओंखारबोआखै। गावनि उदैनि थाखायल' जुदि ओंखारोबा आङो दिनै 3 लाख टाकानि साख्रि गारनानै फैदों, पार मान्थ 3 लाख टाकानि आं साख्रि गारनानै फैदों। नाथाय जोंनि दैदेनगिरि रनजित बसुमतारी बिथांमोनहा गावनि फिसाजोखौसो सिनायग्रोदों, रायजो राजाखौ नङा। जोंनि खाम्फा बरगयारि बिथां 17 बोसोर सालायलांबाय, बिथांनि कार्जकलापखौ जोंनि रायजो राजा बिथांमोनहा मिन्थिखागौ। दा बिनि थाखायनो जोङो जोंनि रायजो राजा 14 चिरां दुवारनि गासैबो जाथि जनगोष्ठीनि रायजो राजा बिथांमोनहा उदां लुगैदों आरो उदां बिजाथिखौनो लुगैदों। खाम्फा बरगया इउपिपिएलआव थानानै खामानि मावनो हागोन होनना सानो नोंथाङा? खाम्फा बरगयारि बिथाङा 17 बोसोरावनो जेबो मावनो हायाखैबा इउपिपिएलआव थानानै बे 5 बोसोर फैबा मालाय मा मावनो? जोंथ' ओरैनोबो गावनि न'खरनि थाखा फैसा जा एसे दङ बेखौ गारनानैबाबो 100 जननिबो बारा जोङो मेगन अपारेसन खालामनानै होबाय, 200थानिबो बारा जोङो बान्दो लामा बानायनानै होबाय। दा जोङो पावार थायोबाथ' आरो अनेक कुछ जोङो मावनो हायो। दा बिनि थाखायनो रायजो राजा बिथांमोनहा जोंखौनो लुबैथारदों।
दुलाराय बर' फरायसा बे हाई प्रफाइल होननायखौनोथ' गाज्रि मोनदों दा जोंनि रायजो राजा बिथांमोना बे हाई प्रफाइलनिफ्राय नोङो वाट्सएप मेसेज हरलाय नोंथाङा रिप्लाइ मोनो नामा जों जे बिराद खस्थ' खालामनानै देरहाहरो जोंनि बे काजलगावफ्राव सानैसो एमपि थानायनाव वाट्सएप मेसेज हरलाय रिप्लाइ मोनगोन नामा लोगो हमनो फैलाय गेटआ खेवना होजागोन नामा थांलाय हाई प्रफाइल नेताफोरनाव दा हाई प्रफाइल होननायखौनो जोंनि रायजो राजा बिथांमोनहा लुबैयाखै बिथांमोना गावखौनो राजा सानबाय साफा राजा सानबाय बिनि थाखायनो बे राजाफोरनिफ्राय मुक्त जानो थाखाय दिनै उदां नांगौ होननानै बुंदों दा बिनि गेजेरावनो बिसोरो बहुत जाजासिमाव गोबां दोलोफ्रा थांनानै रायजो राजाफोरखौहाय माखासे खोथा बुंहैगोन बुरखायहैगोन बे समाव नोंथांनि समाजनि माखासे रायजोफोरखौ माबायदि थांखि लानानै थानो लुबैदों रायजो राजा बिथांमोनहा बुजिजोबखागौ खुनु बुजायनांगौ दरखार गैला गावनि 8 नं दतमा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि थामहिनबा बिटिआरनि बारग' गाहाय प्रमद बर' बिथाङा दिनै क'क्राझार जिल्ला खुंथायनि मावख'आव नमिनेशन बिलाइखौ गथायबाय 8 नं दतमा एसटी कन्स्टिटुएन्सियाव नमिनेशन बिलाइ गथायबाय आरो इउपिपिएल हान्जानि मिरु आफादनि थांखि बायदियै आरो दतमा ओनसोलनि रायजो राजाफोरनि हास्थायनाय आफादफोरनि हास्थायनाय जोंनि दतमा ओनसोलनि दैदेनगिरिफोरनि थांखि हिसाबै आङो बेवहाय दिनै नमिनेशन बिलाइ गथायबाय आरो जों बयबो लुबैदों जे 17 बोसोराव बिपिएफआ दतमा ओनसोलखौ गारसोनानै दोनदोंमोन 17 बोसोराव बिथांमोना दतमा ओनसोलनि जौगानायनि खामानिफोरखौ मावाखैमोन दतमा समष्टिया गासै बड'लेण्डआव लायोबा बयनिख्रुइबो सन्माननि समष्टि दतमा समष्टियाव जोंनि गिबि बर' थामोनथानि थाखाय जांख्रिखांनाया जागायदोंमोन दतमा ओनसोलावनो बर'नि बिफाया जोनोम जादोंमोन बे दतमा समष्टिखौ जोङो बयबो लोगो नांनानै बेखौ जेरैखि जाया जौगानाय ओनसोल बानायनांगौ मानोना बेवहाय बड'लेण्डनिल' नङा आसामनिल' नङा नर्थ इस्टनिल' नङा सारा भारत आरो वर्ल्डनि मानसिफ्रा बेवहाय फैयो जे बर'नि जांख्रिथायखौ बुजिनो थाखाय स्टाडि खालामनो थाखाय दा बे दतमा ओनसोलखौ जुदि गारसोनानै दोनोब्ला बिनिख्रुइ दुखुनांथाव जेबो जानाय नङा दा नंखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा बयबो हास्थायदों जे बेवहाय सासे गोजौ थाखोनि दैदेनगिरि फैनानै कन्टेस्ट खालामनांगौ गेलेनांगौ देरहानांगौ आरो दतमा समष्टिखौ समायना रमायना जौगानाय समष्टि बानायनांगौ दा नंखायनो दिनै जोङो बेवहाय नमिनेशन फाइल गथायबाय आरो गाबोननिफ्रायनो जोंहा केम्पिंआ सुरु जागोन अलरेडि केम्पिं जाखानाय इउपिपिएल हान्जाया गोबां भट लानानै दतमायाव जों देरहागोन आरो सारा बड'लेण्डआव नांगौनिख्रुइ बांसिन जिखिनि जोंहा सरकार दानायाव नांगौ जोंनि एमसिएलए देरहानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ जिहेतु दतमा ओनसोलाव नोंथाङा हाबबाय माबायदि रेसपन्स मोनदों रायजो राजा जोबोद मोजां रेसपन्स आङो दाख्लैबो थांदोंमोन दिनै जोङो हाजार रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव जों बेवहाय दासो मिटिं खालामनानै फैदों आरो 3टा बाजियाव आं थांबावगोन जोंनि दैदेनगिरिफोरजों सावरायगोन दा दतमानि रायजो राजाया अलरेडि थांखि लाबाय एबार जेरैखि जाया ट्रेक्टरनि सावगारिखौ देरहाहोगोन आरो दतमा समष्टिखौ बड'लेण्डनि 40 समष्टिनि मादाव बयनिख्रुइ समायना रमायना आरो जौगासिननाय समष्टि हिसाबै दानो थाखाय दतमा समष्टिनि रायजो राजाया जानजि खाफ्राबाय बिजेपिनि सासे केन्डिडेट बेवहाय दङ जाय रां रुफा एसे गोनां बिथाङा मानसिनि जोनोमा सिगाङाव ना रांनि जोनोमा सिगाङाव मानसियासो रांखौ बानायदों दा नंखायनो राङा मानसिखौ बानायाखै जोङो सोरबा सानो जे राङानो मानसिखौ बानायदों होननानै दा नंखायनो रां रुफा थानायानो जुदि बयबो माबानांगौब्ला दिनै सारा भारतखौ रां गोनाङानो दखल खालामगौमोन बर'नि थामोनथाखौ बुङोब्ला गिबियावनो दतमाया जायो नोंथाङा जुदि देरहायोबा बे दतमा बिजाबखौ माबायदि जौगाहोनो दतमाखौ गोदो गोदायनिफ्राय जेरै हास्थायबोदों बेबायदिनो दतमा ओनसोलनि आइ आफा रायजो राजा दतमा ओनसोलनि माहारि आफादफोर बयजोंबो सावरायनानै दतमा ओनसोलखौ बयनिख्रुइ आदर्शबान आरो बयनिख्रुइ जौगानाय समष्टि दानायनि थाखाय जों खामानि मावगोन बिनि लामा सामा दालां स्कुल मेडिकेल इरिगेसन एग्रिकालसारनिफ्राय लानानै जोंनि सुबुं धोन जौगानायनि थाखाय जोङो बेस्ट अफ द बेस्ट पलिसिजों जों दतमायाव खामानि मावगोन रायजो राजाफोरनि डिमान्ड जोंनि पार्टियाव डिसकासन जायो जे बबे समस्यायाव सोरखौ बिदों बबे समस्यायाव सोरखौ नागिरदों दा रायजो राजाफ्रा डिमान्ड खालामनाय हिसाबैनो बबेबा समस्यायाव सानै जोंहा गेलेनो गोनां जादों बेयो नियमनि गेजेरावनो गोलैयो दा नंखायनो साफ्रोमनोबो आङो दिनै जोंनि इउपिपिएलनि साफ्रोमबो बिजाथिनो आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावदों आरो मोनफ्रोमबो समष्टिनि जोंनि हान्जानि मावथि बिबानगिरिफोर आरो रायजो राजानिसिम आं हामलायनाय बावदों फैगौ 22 तारिखआव जोंहा बिसायख'थिया जागोन आरो बेवहाय एबसुलुट मेजरिटि लानानै जों देरहागोन जिल्ला बेंगिरिनि मावख'आव समाजारि बिजोङाव गोबां मुंदांखा जानाय सुकुर आलीनि आगान खौरां मोननाय बायदिब्ला फकिरग्राम बियाबनि थाखाय बिजाथिलाइ गथायनो फैबाय सुकुर आलीयाबो
Por kartu nahi jai no, ever kartu.